खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि इउट्यूब चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। लोगोसे दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो माखासे गेदेरथार खौरांफोरखौ होनो लादों। फारियै नायलांदो। सेथियाव दङ फैगौ 27 जानुवारि बुधबार खालि बर' आरो भारत सरकारनि गेजेराव जानाय बिटिआर थामथि गोजोन गोरोबथाया 1 बोसोर आबुं जासिगोन। बेनिखायनो बिटिआरनि थामथि गोजोन गोरोबथानि 27 जानुवारि सानखालि बिटिआर हालामनि गासै सोरखारि मावख' फरायसालि आरो सोरखारि नङै गासै फसंथानफोरखौ बिटिसि खुंथायनिफ्राय सानसेनि थाखाय बन्द फोसावनाय जाबाय। बे हाबाफारिया कक्राझार बड'फा नोगोरनि ग्रीन फिल्डआव बिटिआर गोरोबथानि सेथि बोसोर आबुं जानाय सानखौ गाजा गोमजायै फालिनो थाखाय बिटिसि खुंथायनिफ्राय थि खालामनाय जाबाय होनना मिथिनो मोन्दों। नैथियाव 23 जानुवारि अदेबानि दिनैनि सानाव बिटिसिनि मोनफ्रोमबो जिल्लायाव साननि 11:30 रिंगायाव हानि पाट्टा गैयै सुबुंफोरनो हानि पाट्टा राननाय हाबाफारि खुंफुंनाया जागायजेनसिगोन होनना मिथिनो मोन्दों। थामथियाव मेघालयआव मोनसे गिख्रंथाव जाथाय जादों। आयेन बेरेखा खयला खनियाव खामानि मावबाय थानाय सा 6 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला हरनि समाव खयलाया बायख्रुबना गोग्लैनानै बे जाथाया जादों। बे जाथाया जानायनि उनावनो मेघालयआव मैया 22 खालारनि शुक्रबार खालि फुङाव गासै सा 6 सुबुंनि गोथै सहखौ बोखांनो हादों। गोथै सहखौ बोखांनानै जायगानि गंसे फाहामसालियाव दैथायहरनाय जादों होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोन्दों। ब्रैथियाव बाक्सा जिल्लानि तामुलपुर खावलिया मुंनि गामियाव मोनसे मेल जथुमा जाना थाङो। बे मेलावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो बिटिसिनि लेङाइ गाहाय खुंगिरि गबिन्द बसुमतारिया। बे मेलावनो मानगोनां बिथाङा बुंथियो दि बिधान सभा बिसायख'थिनि उनावनो बिटिसिआव बिसिटिसि बिसायख'थिया जागोन आरो बिटिसिआव थानाय सोरखारि नङै फरायसालिफोरखौ थाबैनो सोरखारि खालामनाय जागोन आरो गोबां फरायसालिफोराव फोरोंगिरि थिसननाय जागोन होननानैबो बुंथियो। आरोबाव बिथाङा बुंबावो दि बिटिसिआव थानाय साफ्रोम आइजो गलादारफोरनो होनाय जागोन 20,000 रां। लोगोसे गावसुंथा आफादफोरनोबो रांनि अनसुंथाइ होनाय जागोन आरो जाय गोरिब नखरफोरा दासिमबो सोरखारनि न' मोननो हायाखै बिथांमोननो गिबि खोलोबाव 800 नखरनो होनाय जाग्रोगोन होनना मानगोनां गबिन्द बसुमतारिया रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंथिलाङो। बाथियाव गुवाहाटीनि लख्रानि उड्डयन ख्रिस्टि संघनि फोथाराव रायजोनि गुदि फरायसालिनि फोरोंगिरिफोरा गावसोरनि जेंनाफोरखौ सुफुंनो थाखाय धरना खालामदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला रायजो सरकारजों गुदि फरायसालिनि फोरोंगिरिफोरा 37 खेब सावरायलायनायनि उनावबो जेंनाखौ सुस्रांजायैयाव बोराबनानै आसाम रायजोनि गुदि फोरोंगिरि गौथुमनि दैदेननायाव गोबां रोजा गुदि फोरोंगिरिफोरा बे हेंथायै सोमावसारदों होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोन्दों। दथियाव थांनाय बृहस्पतिबार खालि बागदादनि बाजाराव मोननै बमा बेफ्रुनायाव गासै सा 32 सुबुङा जिउ खहा जादों। सा 32 सुबुङा जिउ खोमानांनायनि अनगायैबो सा 110 सुबुङा गाज्रियै जोखोम जादों। बमा बेफ्रुनाय जाथाया थायारान स्कुवेराव साननि समावनो जादों होनना मिथिनो मोन्दों। स्निथियाव 16 जानुवारि खालार खालि गिबियै कर'ना भेक्सिनखौ होजेनदोंमोन। बे भेक्सिनफोरखौ गिबियै सावस्रि मावथिफोरनो होजेननाय जाग्रोदोंमोन। बिनिनो नैथि खोलोबनि भेक्सिनफोरखौबो 50 बोसोर बैसोनि सुबुंफोरनो बे कर'ना भेक्सिनखौ होनाय जासिगोन होनना मिथिनो मोन्दों। बे नैथि खोलोबनि गिबि भेक्सिनखौ हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिजों लोगोसे गासै गिबि मन्थ्रिफोराबो टिकानि नैथि खोलोबाव कर'ना भेक्सिन थुजागोन होनना मिथिनो मोन्दों। दाइनथियाव हायद्राबादाव मोनसे दुखुनांथाव जाथाय। सासे बिफाया गावनि आंगो फिसालाखौ फरायसालियाव मोजां फिथाइ दिन्थिनो हायैनि थाखायनो सावथारनाय जाथाया दुलाराय भारत हादरनि गेजेरावनो मोनसे सोमोनांथाव आरो सोंखारिजाथाव खालामदों। पुलिसनि सुलुङा मिथिहोनाय बायदिब्ला 12 बोसोर बैसोनि फिसाज्लाया फरायसालियाव मोजां फिथाइ दिन्थिनो हायैनि दिखाराव बिफाया देहायाव अर लागायनानै सावथारदों होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोन्दों। गुथियाव बिटिआरआव सोसन दानख' आयगनि सोद्रोमा जयन्त बसुमतारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायना होयोदि बिटिआर ओनसोला दानि बिटिसिनि सिमनायाव थानाय माखासे ट्राइबेल नङै गामिफोरा दानजागोनब्लाबो बिटिसिनि सानजाहा गोबां ट्राइबेल गामिफोरा बिटिआर ओनसोलाव हाबगोन होननानै बुंथियो। फैगौ 25 जानुवारिनि उनाव दानि बिटिसिनि सिमा सेरनि ट्राइबेल नङै बबे गामिफोरा दानख'जागोन एबा दानि बिटिसिनि सानजाहा थानाय ट्राइबेल गामिफोरा बेसेबां सोसनजागोन बेखौ बिटिसि सोसन दानख' आयगासो थि खालामगोन होनना फोरमायथियो।
जिटिआव मैया थांनाय 22 खालार खालि मोनाबिलिनि 7:30 रिंगायाव जानाय आइएसएल जोलुर बादायलायनायाव इस्ट बेंगल एफसीआ गलसेबो सोनो हायाखै आरो बेनि हेंथायै गेलेनाय मुम्बाइ सिटी एफसीआ गलसे सोनानै इस्ट बेंगल एफसीखौ फेजेननो हादों आरो दिनै मोनाबिलिनि 7:30 रिंगायाव जानो गोनां आइएसएल जोलुर बादायलायनाया केरेला ब्लास्टार एफसीनि हेंथायै गेलेगोन गवा एफसीआ। दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।